मा पुलिसा लांबाय? हामथारबाय पुलिसा लांबायब्ला। औ पुलिसा लांबाय। हा मा समावथो लांफैनाय पुलिसालाय? मा समाव माने खोमसि दहाय फुङावनो लांफैदों साबासे मानसि फैनानै लोगोसे गामिनिबो सानैसे मानसिफोर दंमोन आरो गामबुरा आफायाबो दंफायोमोन। हामथारबायलै साला बुन्दाखौ पुलिसा लांबायब्ला। दानियासो जों सानैया गिदिर गोखा रायलायनो मोनथारसिगोन। बेबाराव बुन्दायाबो गैया नालाय रावबो जोंखौ डिस्टार्ब खालामनो हानाय नंला। नंगौना देदि? औहाय आंबो मोजांसो मोनथारबाय पुलिसा लांनायखाय। सानफ्रोमबो जौ लोंनायल'सो बेजों हाबा जानानै आंहा अखान्थिसो मोनबाय थादों। मानोबासो बेजों हाबा जाफ्लांनाय आंबो फिसावनो हाबा जाफ्लांना लानानै दासो बोरैबा मोनखांलायो। नङाब्ला नोंसोरजों सानफ्रोमबो दा कलेजाव थांफानो हाबायमोन जों सानैया दा जरानो। औलै सना गावआ बिनियाव बाइक नुनानै आंखौ गारनानै बेजों हाबा जादोंमोन ना। दाबो जेबो नङा दे बेबि, आं दाबो नोंखौनो लाफिनगोन। लामारगोन ना नोङो आंखौ बेमार आजा? आंजों सानैसो लाइन मारिफ्लानानै आंखौ गाराथ' नोङो। गारालै गारा बेबि, नोंखौ लांनाय मानो गारला बायनांगौ जाखो? आं नोंखौ खिनिख्रुइबो बांसिन मोजां मोनो। ओमफ्राय दालाय नोंलाय मा खालामगासिनो दं? जेबो खालामाखै, न'आवनो दं हारसिंनो, रावबो गैया। मा होनदों? हेलौ मा होनदों? माथो जेबो खोनाथाराखैलै। हेलौ माथो जेबो खोनाथारलालै। बे नेटफोराबो ना ओरैबायदि फाल्तु जाथारदो। रिसार्जनि दामखौबा बारायबाय थायो नेटखौबा मोजांखौनो होथारा सालाफोरा। बे दंफाङावनो गाखोनांसिगोन आं। बे दंफाङाव गाखोब्लासो खोनागोनदां। र' गाखोहैनोसै। इया माथो बारबोगासिनोलै। फागुननि बारसो ना मासो बार बेलाय? दानो गामसा गानना फैनायमोनब्ला मा जायामोन? गामसाखौनो बे बारा बिरखारहोनांगौमोन फाग्लानो। र' फन हरफिननि। माथो बेयावसो नेट नांमारदो मोजांनो। हेलौ खोनादोंना खोनायाखैलै बेबि? हेलौ माथो जेबो खोनायाखै नामा? आंलाय खोनागासिनो नोंनिखौ। खोनाबाय दे खोनाबाय। हा मानोथो दसेनो फनालाय खोनाया जादोंमोन ना नों दानना होदोंमोन? दानाखैलै बेबि, मानो दानला बानांगौ जाखो? बे नेटानो गैया जानानै हारसिं दानजालांदों। नै आं दा दंफां गोजौआवसो गाखोथारबाय। बेयाव गाखोनानैसो नै दासो जा मोजां नेट नांथारदों। स्रां खोनालायबाय। नंगौ नामा? दंफां गाखोलायबाय आरो नोङो टावार गैयिनि थाखायनो? ओंलै गाखोआबा नोंजों रायज्लायनो मोनबा आंदि बेसे गोजोनो। मा दंफां नांगौबा आङो अखाफोरावनो गाखोहैगोन आङो नोंजों रायज्लायनो। ओमफ्राय दा मा खालामदो होन्दोंमोनलाय? जेबो खालामाखै होन्दों, हारसिंनो न'आव दं ओरैनो, रावबो गैया। नोंबो हारसिंसो दं आरो आंबो हारसिंसो दंखायो। नोंना आरो हौवायाबो पुलिसजों लांजाबाय, आंबो दा ओरैनोसो दङ। नोंखौ लोगो हमनो थांजागोन नामा होमबा दानो? नोंनिसो गोसो, फैनोबालाय फै होमबालाय। आरो फैनोबालाय एसे थाबनो फै माबारनो। ओरैनो मोनाब्लाथाय जोंहानाव मानसि फैबाय थाखायो। दानो फैनोबा माबारनो। अके जागोन बेबि, नै थांगासिनो। इएस हामथारबायलै। बे सानसेयावनो सान्स आरो आंबो लिंनावनो थांखानोसै। उनाव जि जाय जाथोंसै। बारना हरनोसै माबार। आयु बेलाय माथो मोसासो। आइया मोसायाबो आं दंफां गाखोनाय सिङावसो फैनांगौ नालाय गिलु बालुनो। आयु मायसि गिदिरथार मोसायाबो। साला बे मोसायाबो दिनैसो फैनांगौ नालाय आंनि दंफां सिङाव। ओरैनोबा दिनैसो आंना हिनजावा लिहुरथारदोंमोन हौवा गैयिखाय पुलिसजों लांजानायखाय। बे साला मोसाया आंखौ नुवाखैदां। नुब्लाथ' आरो दिगदारसो दङ। आंखौसो नाहरबाय थागोन। सेसलै दिनै बे मोसानि थाखायनो आंनि हास्थायनाय लुबैनायफ्रा गासैबो बरफ बायदि गिलिलांजोबसिगोन। दाथ' मोसाया बे जायगानिफ्राय थाङागौ माने आङो ओंखारलांनोनो हानाय नंलासै। सेस खालामबाय साला सुवाता आंखौ दिनै। एसेबां मोजां लिहुरदोंमोन आंखौ। मालाय माबार थाब फै होनलायदोंमोन।